बिटिसि एकर्डनि उनाव बिएलटि आदामोना साख्रि मोन्दोंमोन नाथाय बिटिआर एकर्डनि उनावहाय सासेबो एनडिएफबि आदामोनहा जेलनिफ्राय गवाखै जाय बिथांमोना जेलाव दंमोन सासेबो एनडिएफबि बिथांमोना साख्रि मोनाखै सासेबो मार्टियार फेमिलिया दिनैसिमबो साख्रि मोनाखै बै समावहाय गावनि जिउ देहाखौ बावसोमनानै मावबोनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे आदामोन दं बिथांमोननोबो साख्रि होआखै दा बेनो मोनसे प्रमान जे जोंनि बिटिसिआवहाय सान्थि परिबेस फैयाखै आरो सान्थि परिबेस फैदोंमोनब्ला थांनाय 2021 जोंहा बे पर्बतजरा ओनसोलनिनो सासे आदा जनक बिथाङा क'क्राझारनि बै सेलेखा बाजार खाथियावहाय बे सेलेखा बाजारनि सासे आदा जोंसारजों लोगोमोन बिथांमोना माबा मोनसे बिजनेस मावहैदोंमोन बे समावहाय बिथांमोना पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों दिनै जोंहा उदालगुरियावहाय खेंगाराम ब्रह्मनि केसावहाय जाय बेक्तिया दायनिगिरि नङामोन बिथांमोना पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों जोंहा दिनै चिरांनि किसान बाजारावहाय सासे सेंग्रा रोंखा राखा सेंग्रा बिथाङा पुलिसनि फाव फान्दायनायाव बा भुल बुजाबुजि मेसेजावहाय बिथाङाबो गावनि जिउखौ आसाम पुलिसनि गुलिनि शिकार खालामनांदों अब्ला जोंनि बिटिसिआवहाय माबोरै सान्थि परिबेस फैखो सान्थि परिबेस फैनायमोनबा दिनै जोंनि बिटिसिआवहाय इलेक्सन जानाय नङामोन जोंनि बर' बिमा जोंनि बर' बिफा बिथांमोनहा बै समाव गोजां बोथोरमोन चिरांनि लावख्रिगुरियाव बा चिरां ओनसोलाव जेब्ला इलेक्सन खालामदोंमोन बे समाव गोजां बोथोरमोन सोरबा बे गामिनि फंबाय बिनानावमोनहा कलेज फरायनाय स्कुल फरायनाय फरिखा जानाय सममोन बे समाव बिथांमोनहा इलेक्सन खालामदों बेनो नामा जोंनि बिटिसिनि सान्थि परिबेसा गतिके सान्थि परिबेस जोंनि बिटिसिआव फैयाखै एकमात्र जोंनि बिटिसिआव परिबर्तन जादों बे जाहैबाय जोंनि इउपिपिएलनि लिडारफोरा परिबर्तन जादों सोरबा एल्ट' सालायोमोनब्ला बिनिफ्राय दामि गारिसिन सालायबाय सोरहाबा गाव गावनि बेक्तिगत सार्थ हिसाबैहाय जेसेबांखिनि फैसा आरजिनांगौ बिथांमोनहा आरजिगासिनो दङ इभेन दिनै बिसिडिसिनि चेयारमेनब्लाबो जाय बेक्तिफोरा बे टारगेटनि शिकार जादों बिथांमोनहा मोनथिगौ दाख्लै समाव मोनसे धौ फैदोंमोन फायखाना होनाय स्किमनि मोनसे धौ फैदोंमोन बे फायखाना स्किमनि धौआव मोनसे सेन्ट्रेलनि स्किममोन बे समाव जोंनि इउपिपिएलनि मानगोनां लिडारफोरा बा बिसिडिसि लिडारफोरा बिथांमोनहा 1000 फैसा बिथांमोना फैसा लादों दिनैहाय जों नुनो मोनदों गोबां ओनसोलनि बा गोबां रायजो राजा खुद्रि सारगासिनो दङ दिनै बिथांमोना न' होदोंब्लाबो बिथांमोना थाखा फैसाखौ 50%निबो बारा सोरनिफ्रायबा 10,000 लादों सोरनिफ्रायबा 15,000 लादों 20,000 लादों बिथांमोना बेबायदि परिस्थिति लाबोगासिनो दङ दिनै बर' हारिल' आं बुंला दिनै जोंनि बर' रायजो राजायाहाय बिदि परिस्थितिखौ नायनो थाखायसो इसिबां हाजार मुंख्लं खालामनानै आन्दलन खालामदोंमोन नामा प्रमद बर' नोंथांनि दैदेननाय इउपिपिएलआ जेबायदि खामानि मावगासिनो दङ बेखौ रायजो राजाया बुजिनो बाखि गैला नोंथाङा थाबैनो जोंनि बिटिसिनि बा बिटिसि सरखारनिफ्राय नोंथाङा थाबैनो उच्चेद जानो थांगासिनो दङ जाय दादागिरि खालामनानै हा फानदों बे हाखौ जोङो सेफिनजोबनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ आं अलरेडि आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार होखानाय जाबाय बिथांमोना गनायनाय जों आइ डन्ट केयार बिथांमोना हा दानदों हाग्रा बेखौ फानदों आरो गुबुन हाग्रा सिफायदों सोरनिबा दादागिरिखौ जों सहायनो हाया आरो रावबो दादागिरिखौ जोंनि सरकारा मानिया मानगेरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो मोजाङै नोजोर होगासिनो दङ आरो हेल्थ बिथिङावहाय सावस्रि बिथिङाव जोंनि नैबे लाइमुथि हालामा बहुद गोग्लैसोनाय बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै सावस्रि बिफानावहाय दिनै मेडिकेल साब सेन्टारखौ जों बेवहाय गायसननाय जादों आरो बेखौ खम समनि गेजेरावनो लुफुंनो होनाय जागोन थांखिया बेनो गाहाम देहा थायोब्लासो जोङो बड'फा इउ एन ब्रह्म बिथांनि जा साननाय गेरेमसा हारि दानायनि मिजिं बे मिजिंखौ जों जाफुंहोनो हागोन ओंखायनो सोलोंथाइ सावस्रि बिफान गाहाम देहा बेखौ जोङो नोजोर बोनानैनो जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ ओंखायनो इडुकेसनखौ जों बांसिन गुरुत्त होदों आरो इडुकेसनजों लोगोसे सावस्रि बिफाना जोंना पेरेलेलि थांगासिनो दङ आसा खालामदों जोंनि मावनाय दांनायजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो हेफाजाब थागोन बा रायजो राजाफोरनि आशीर्बादा थागोन जों रायजो राजाफ्रा जि आशीर्बाद होदों बे आशीर्बादखौ मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां सार नोंथांमोननि सरकारा इडुकेसननि बेलायाव गोबां खामानि मावनायखौ जों नुदों आरो नैबे लाइमुथि ओनसोलावबो सोलोंथाइनि माखासे जेंना दं सार जेंनाया बेनो लाइमुथि हालामावहाय दिनैनि दिनाव भेन्सार स्कुल गायसननायनि खुनु जोंहा माबा गैला हाबाफारि गैया
भेन्सार स्कुल गायसननानै सोरबा सासे बा सानै मास्टारनि जुदि जों बरबाद खालामनो नागिराखै। ओंखायनो निट बेसिसाव जेराव एकर्डनि दफा बायदि जोङो स्कुल गायसननायनि बाथ्रा होन्दों, गतिके बेखौ जोङो गुरुत्त' होगासिनो दङ। प्लास दिनै बे हालामावहाय जोंनि एडनि गेजेरजों बिथांमोना NGO हिसाबै जा खामानिखौ मावगासिनो दङ, बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फुलि सापर्ट दङ। जों बिथांमोनजों सावरायबायबो थायो, बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टरजों जों फ्राय कन्टेक्टआव थाबाय थायो। गतिके निट बेसिसाव जों गायसननो हाया जानसिमलागै बिथांमोना जेराव इडुकेसनखौ डेभेलप खालामगासिनो दंखायो, जोंनि मरेल सापर्टआ जेब्लायबो दं। दायो बावैसो बिबुंथि लाखिदों जे नैबे ओनसोलनि जिथुनाखि हाखौ फाननानै माखासे डेफिनेटलि फरेस्टनि हाखौ बे ओनसोलनि नङा जेरावबो फाननो मोनखाया, खिन्थु बे हालामनि हाखौ दासो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ होनायनि। बेनि सिगांनो 2 लाख 2.5 लाख थाखानि फानगासिनो दङ। गतिके फाननो हाया, बे हाखौ जोङो फरेस्टआ सेनो थांफिनगासिनो दङ। सेनानै जोंहा कमिउनिटि लेन्डनि गोनांथि दङ, स्कुल लुनांगौ, हस्पिटाल लुनांगौ, बायदिसिना हाट बाजार खालामनायनि खोथा थायो। डेभेलप खालामनोबा जोंनो हानि गोनांथि दङ। जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय लाइमोनथि ओनसोला थांनाय गोलाव सम मेडिकेल फेसिलिटिनिफ्राय बिसोरो जोबोद गोजानाव थानांदोंमोन। बिथांमोना जोबोद सारजारलायाव दंमोन, मानोना खाथियाव बेबायदि मेडिकेल फेसिलिटि होनो हानाय साब सेन्टार बा बिदिनो हस्पिटाल गैया। दा गोबाव समनि बिथांमोननि जि मोनसे लुबैनाय, जि मोनसे डिमान्डमोन, बे डिमान्डआ दिनै जाफुंसारबाय। आं बेखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो साबायखर जासिदों, लाइमुथि बासिनि जानानै। बिथाङा जिहेतु आसामखौ जौगासार आसाम दानायनि मोनसे सिमां नुदों, आरो जौगासार आसाम जानांगौ जायोब्ला गासैबो खना खनला ओनसोलफ्रा गासैबो सरकारि फेसिलिटिफोर बेखौ जोङो मोननांगोन। दिनै हेल्थ इस्युआ जोबोद मोनसे गिदिर मोनसे इस्यु, मानोना दिनैहाय सारा बिश्वआव माखासे बेरामफोरखौ सोखानायनि बा पारमानेन्टलि बेखौ मोनसे सल्भ खालामनायनि मोनसे थांखि मिशनफोर दङ। बे मिशननिफ्राय नैबे लाइमुथि ओनसोला बिसेसके दिनै पलिअनि माखासे ड्रप्स दौनांगौआव खाथियाव बेबायदि फेसिलिटि बा सुबिदा गैयैयाव बिथांमोना हयथ' गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन, नाथाय बिथांमोननि बे उसुबिदाया निस्सय जोबसिगोन। आरो दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार, लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा जोंनि खना खनलायाव थानाय रायजो राजाफोरनो जिखिनि जोंहा मौलिक अधिकारफोर, गिबि मोनथायफोर दङ, बे गिबि मोनथायफोरखौ होनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। आरो बे थांखि बायदियैनो दिनै आंनि समाजनि सिङाव गोग्लैनाय, सिडली समाजनि सिङाव गोग्लैनाय बे लाइमुथि ओनसोलाव साब सेन्टार गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों। रायजो राजाफ्राबो जोबोद खुसि जे बिथांमोनहा दिनैहाय थांनाय गोलाव समनि जिफोर जेंनाफोर, बिसेसकरि जोंहा आइजोफोर जायफ्रा बिमा माहारिफोर, बे बिमा माहारिफ्रा गोबां इस्युस बिथांमोनाव जायो। बे इस्युसफोरखौ रिजल्भ खालामनो थाखाय बिथांमोना खाथियाव गैयैलाय गोजान सम जायगा थांनांगौ जायोमोन। बिसेसकरि जायफ्रा बिमा जानो ओंखारदों बिथांमोननि थाखाय गोबां उसुबिदा जायोमोन, टिका थुनाय बायदिसिना पलिअ दौनाय गथ'फोरनि थाखाय, बिनिफ्राय बिथांमोना जोबोद उसुबिदा गोग्लैदोंमोन। नैबे साब सेन्टार जाखांनायनि उनाव निस्सय बियो जेंनाया जोबसिगोन। बेयाव गासै 55 लाखसनि मोनसे सेंसन दङ। बेजों साब सेन्टारजों लोगोसे मोजाङै लुफुंनानै फैबाय थानाय समाव नैबे लाइमुथिखौ लाफानानै बिनि खाथि खालायाव थानाय ओनसोलफोरनि रायजो राजाफ्रा बे मेडिकेल जे फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ बिथांमोना मोननो हागोन। आं मिजिं खालामदों बेजों लाइमुथि ओनसोलनि गोबाव समनि जेंनाया जोबस्रांगोन। आरो आङो खावलायदों जे लाइमुथि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जे जोंहा जेखौ गोबाव समनि नेनांनायनि उनाव गोबाव समनि बिथांमोननि गोसोनि जि मोनसे लुबैनाय आसा, बे जाफुंसारबाय। दा बेनिखायनो बेखौ लुफुंनायाव खुनु जाहाथे बेमेजालि जाया, बेखौ नोजोर जाहाथे लाखियो, मोजाङैनो लुफुंजायो, बेखौ आङो खावलायबाय।